Hey guys, good evening from Bangalore and welcome back to the Any Vlog. नोंथांमोनखौ बरायबावबाय आरो फिन खेबसेबाव दा टाइमानो बेलासिनि 6:37 जाबाय। स' लोगोफोर दुखुनांथाव खौरां नै एयार इन्डियानि गंसे प्लेन क्रेश जादों आहमेदाबादाव। 242 जन पेसेन्जार दंमोन, बर्डिं पेसेन्जार। ओमफ्राय सोर थांखो सोर थैखो मिथिया दाबो। Oh God, आं फैयैनि सिगां बिदि नुबाथ' फैनाय जानाय नंलामोन, गोसोआ बोरैबा मोनगौमोन आरोना। स' आं दा हारसिङै दंफैयो नै बेंगलर इलेक्ट्रिक सिटियाव। आमेरिकानि माल लड खालामदों गारियावहाय। एयारपर्टसिम लांनांगौ आरो बेखौ आं मैया दाख्लै फैनाय एयारपर्टआ बिसिम थांगोन बे माला। स' गारियानो फिक्स गैया लोगोफोर, गारियानो फिक्स सालायनो मोनानो, माने बेखौ दिनै सालायबा गाबोन दस्रा गंसे जागोन बेबायदिसो। स' मा खालामनो उफाय गैया, सोलिनानै नायनोसै। लड खालामनाय आरो माबा बिल बायदिसिना बानायनाय बिराद टाइम लायो, बिराद दिगदार माथो। स' गारियाबो नै बिजों ग्लास गैया, अखा हाबजोबोलै सयथिबो। ओमफ्राय गारियालाय कम्पानियाव मेल्ला एभेलेबेल दं, माने ड्राइभारा खम। ओमफ्राय नै ओंखायनो जानला मोनला बेखौ सालायबा बेखौ माने गंसेखौ फिक्स सालायनो मोना आरो बे ड्राइभार खमनि थाखायनो। स' नैबाव गफ्र दोनदों आं नै, ओंखामबो जायाखै नालाय दासिमबो, बैथिं थांनानै माबाफोर बेबस्था खालामनि र'। गारि फिक्स बालाय जेनेबा गंसेखौ सालायनो मोनोबा संनानै जानो गेस बायदिसिना आराम जगार खालामनानै लाजायोमोन। स' नैबाव आंनि बेग दङ, केबेल। ओमफ्राय बेजोंथ' खिरखि गैखाया, अखा हाबा हाबजोबो। थाम्फैया अयथासार, नै मुस्रिया बिदि थाबाय थाखानांगौ, जिरायबाथाय खोंनांगौ। जा गिदिर थाम्फै दङ ना लोगोफोर, दा बुंसै आरो। स' नैबाव मोनसे कम्पानि दं, बेवहाय लड खालामाखै, बै आवगोल कम्पानियावसो लड खालामदों। केमेरा एलाउड गैया सिङाव, बेखायनो आं भिडिअ खालामाखै। दा इन्टारनेसनेल माल लड जाबदों, आमेरिकायाव थांगोन। स' इलेक्ट्रिकनि फार्स्टफोर नामा, जोंथ' नायनो मोना। स' नै बेनो आरो गारिया, जा गोलावखा, जि गोजौ गिदिरखानाय 32 फुट गोलाव। साइडआव दोनदों आं नै दा बावनो, माने दा थांथ'नो होआखै, न' एन्ट्रि दं नालाय लामायाव, ट्राक खारहोआ। स' हरनि 9टानिफ्रायसो न' एन्ट्रि खुलिगोन, बेखायनो दा थांथ'नो होआखै, बावनो थानोसै। मालाबो नै माबा सिल लागायाखै। बे जाहैबाय इलेक्ट्रिसिटि कम्पानि गोजा बाहाय। नै बिराद गोलावखा गारिया, अशक लेलेन्ड। स' गारियानो फिक्स गैया आरोना, फिक्स दंबालाय माने बरिया डिजाइन खालामगौ आं साजायगौ। स' नै बेनो गारियानो 1920 HH अशक लेलेन्ड। बे इन्टारनेसनेल लडखौ एयारपर्टआव लांनांगौ आरो आं दाखालिहाय फैनाय एयारपर्टआवनो थांगोन बे माला। बिदिनो लड खालामै सेस साइडआव दंजोबो, न' एन्ट्रि नालाय दा खारहोआ गारि गिदिरफोरखौ। स' दा हरनि 9टा बारबाथाय खारजोबसै आरो। कम्पानियानो बेयाव गिदिर दंथारो। स' बे कम्पानि एरियाखा आरोना, बयबो खामानि मावग्रा बर'फोरबो मेरला दं। स' सोर बेंगलरनिफ्राय दङ नोंथांमोना कमेन्टआव खोन्था। ससे फैनानै नैबेखौ जाग्रा मोनबाय, वाइट राइस होनो बेखौ। जानानै नायनोसै माबायदि मोनजायो ओरैजायनि ओंखामखौ। संजानो मानोबो बर्तनफोर गैया, दंबालाय संजाजागौमोन आरो। थ' बाहाय रायलायनायानो प्रब्लेम लोगोफोर, मिन्थिखागौना नोंथांमोनाथ' दावराव जाबाय थायो बेनि भाषानि थाखायनो, बेखायनो आं बुंनोबो थाङा। जाना नायनोसै माबायदि मोजां जानोलाय, संख्रि बानलु नांजोबनाय। बेदर जानोबो फैसा गैया, मिरामिस लागायबाय। स' लोगोफोर ओंखाम जाखांनानै फैबाय सिङाव, 7टा जाबायनाय टाइमा, 9टायावसो ओंखारलांनांगौ, 2 घन्टा दंबावो। रेस्ट लानोसै दसे। मालाय जायगायाव फैबाथाय माथो खालामनो, दाउसा मावरिया बायदि। आरो ट्राक ड्राइभारफोरखौथ' मिथिखायोना, बिराद टारगेटआव थायो। जोंनि एरियायावनो जा जेरावखियानो जा, माने दाय जायो आरो एसेयावनो एसे। ओमफ्राय ड्राइभिंफोरा बिराद लेथ्रा बाहायबो नै, आगखि आगदा अभारटेक खालामजोबो। ओमफ्राय बिराद गोलाव गारि खेल खालामनो जा दिगदारखा, हारसिं सालायनो एसे उसुबिदा बिदि गारिखौ। दा नायनोसै दरमाया आंनो नांगौसिबां फैगोन ना फैया। आंनोथ' 50नि खाथियाव थाहैनांगौ, मासाव 50-60 बिदि आं टारगेट खालामदोंमोन। दा बेबायदि जानाय नङा बायदिबो मोनदों आं। मास मोनसे सालायनानै नायनोसै। खस्थ'आथ' जेबो नङा, खस्थ' खालामनो हानाय आंनाव थागत दङ। स' गोदोनिफ्रायनो खस्थ' खालामबोनाय नालाय, माने सिदा बुङोबा आं अल इन्डिया खारग्रा गारि नागिरदोंमोन। स' मोननो थाङाखै, बारा आंनाव सिनायनाय गैया बे ट्राक लाइनावहाय, अल इन्डिया लाइनावहाय। स' सासे सानै दं, बिसोरो दा खबर हरथ'नो हायाखै। आंना डाम्पार लाइनावसोमोन नालाय, स' दा बेखायनो ट्राक लाइनाव बारा
माबा जाथ'वाखै जेबो मिन्थिथ'वाखै स' आं खबर खालामगासिनो उनाव जुदि मोनबाथाय आं बारगोन बेनिफ्राय अल इन्डिया खारग्रा गारि मोनबाथाय माथो खालामबावनो दावबायारि जिउ जाहैबाय लोगोफोर खस्थ' मस्थ'बाबो सोरखिलांनोसै साक्सेसफुल खालामनोसै ड्रिमखौ साननायफोरखौ स' लोगोफोर बेनो आरो आंनि गारिया दा बेबायदि बेखौ सलायलाय जागोन स' नायनोसै प्लानिंआव जाहैनाय बायदि नङा बायदिबा दस्रायाव खारफिननोसै मास मोनसे सलायनानै नायनानै बेनोसै आरोना लोगोफोर दा मोनाबायबो नै दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै नामा ओमफ्राय माखासे मोजाङै मोजां सौफैबाय जोंना फ्लाइटजों सेफ लेन्ड जाबाय दा निउस नुनानै बिराद बोरैबा मोनदों 242 जन पेसेन्जार दंमोन फ्लाइटआवहाय एयार इन्डियानिनो आं फैनाय कम्पानिनिनो एर'प्लेना स' बिनो क्रेश जादों आहमेदाबादाव माने लेन्ड खालामनायाव क्रेश जादों जाहैदों सेफ लेन्डिं जायाखै स' नोंथांमोना निउसाव नायबानो नुगोन बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागासिनो आं स' आरो मोनसे हिन्दी चेनेल दं नोंथांमोना बेयाव थांनानै फुल सापर्ट खालाम आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन आरो NE बय होननाय दै लोगोफोर NE बय होननाय हिन्दी चेनेल दं बेयाव थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम बेयाव भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आं स' जोंनिया बाहाय बर' चेनेलाव सोरबा इन्ट्रेस्ट मोननाय नङा बेफोरबायदि ट्राक सालायनाय बा माबा भिडिअफोरखौ ब्लगफोरखौ उनावहाय आं बाइक लानानै ट्रेभेल खालामबा बेयाव कन्टिनिउलि भिडिअखौ सोनो नाजागोन माबायावहाय बर' चेनेलावहाय दा आं बै हिन्दी चेनेलाव बांसिन भिडिअ बानायनो नागिरदों नोंथांमोना थांनानै सापर्ट होयो अननानै बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामहैदो NE बय आरो आं डिसक्रिपसनावबो लिंक होगोन स' बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो जै बर' हारिनि